मानोना जोङो आखायाव सिलाय लादों बे सिलायखौ जों बबेजों बायदों बर'नि सम्पतिजोंथ' जों बायाखै जों थैल'सो होदों आखायाव खिन्थु सिलाय मोननो सोर होदों गुबुन हारियासो होदों ना आदार कास्टआसो होदों ना गुबुन गुबुन दिनफोरनि बादि दिनैबो नोंथांमोननि थाखाय आङो मोनसे भिडिअ लानानै फैदों दा बे भिडिअआ गोदानथार नङा साननैसो जानानै थांबाय दा अब्लाबो बे भिडिअनि गेजेराव माखासे रहस्य हाबनानै दं हिसाबै आङो नोंथांमोननो फिन बे भिडिअखौ लाबोनाय जादों आसा खालामो नोंथांमोन बयबो भिडिअखौ जोबजासिम नायगोन आरो बेजों लोगोसेयैनो गिबियावनो बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनाय खुलुमनायखौ जासिहरबाय लोगोसेनो आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङै दं आरो आसा खालामो अरायबो मोजाङै थागोन लोगोसेनो नोंथांमोना जुदि सोरबाफोर चेनेलाव गोदानै नुजाथिफैदोंब्ला एबा चेनेलखौ जुदि मोजां मोनदोंबा एबा अनसायदोंब्ला साबस्क्राइब खालामनानै लागोन होननानैबो मिजिं थिग्रोनाय जाबाय बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथि फैगासिनो दं 2024 मायथाइयाव MP इलेक्सन दं 2025 मायथाइयाव BTC इलेक्सन दं 2026 मायथाइयाव एसेम्बलि इलेक्सन दं दा बिनि गेजेराव जोंनि ओनसोलाव बा BTC ओनसोलाव बा BTR ओनसोलाव गोबांथार राजनितिखौ लानानै दुं हाव हाव बार ओरैनि बारा ओरै बारबाय थानायखौ जोङो नुनो मोननाय जादों दा बियो राजनितिकनि बारहावा दा बे राजनितिकनि बारहावायाव गोबाङानो माने सोरबाया दोलफोरखौ सोलायदों पार्टिफोरखौ सोलाय सोल' खालामदों सोरबा लिडारफोरनि दैदेनगिरिफोरनि खुगानि रावफोरा गुबुन गुबुन रोखोमनि ओंखारदों सोरबाया गावखौ मोजां मोनहोनो थाखाय गुबुनखौ गाज्रि बुंदों दा बेफोरबायदि जाथायखौ जों नुबोबाय थादों दा बिनि गेजेराव आङो नैबे मोनसे भिडिअखौ लाबोदों बे भिडिअआ गोदानथार नंला साननैसो जाबाय बे कुसुगाव गाम्बारि बिल ओनसोलाव जिथु मोनसे BPFनि जयनिं हाबाफारि जादोंमोन बेवहाय RD फेक्सन माने रन्जन दैमारि सारनि फेक्सननि माखासे बारग' NDFB बिथांमोना BPF हान्जायाव फैनानै जयेन जाफैनायखौ नुनो मोनदों दा बिनि गेजेरावनो खौरांगिरिफोरनि सोंनायाव बिथांमोनहा माखासे खोथा फोरमायदों जे BTR एग्रिमेन्टनि गेजेरजों माने बर' हारिनि बा NDFBनि बा NDFBनि साननाय हनाया आबुं जायाखै दा बे एग्रिमेन्टनि गेजेरजों जायनि सागानखौ लानानै BTR एग्रिमेन्टखौ मोनदोंमोन रन्जन दैमारि सार बिथाङाबो उदां जायाखै आरो लोगोसे जोबथेसालियाव थानाय गोबांथार दैदेनगिरि NDFBजों लोगोसे केडार NDFB बिथांमोनाबो दासिमबो जोबथेसालियाव दङ दा बिनि थाखायनो माखासे खोथाखौ दुखु मोननानै एबा माखासे जाफुंसारैखौ नुहुरनानै बिथांमोना BPF हान्जायाव जगदान खालामदों जे BPF हान्जायाव थानानैनो बिथांमोनहा उनावहाय माबा मोनसे राहा लामाखौ मोनगोन होननानै मिजिंथिदों दा बिनि गेजेरावनो आरोबाव बिथांमोना माखासे खोथा बुंदों जे NDFBआ मोनसे समाव आखायाव सिलाय लानानै जिहेतु दावहा नांबोदोंमोन दा बैफोर सिलायफोरखौ सोरनि फैसाजों बायनाय जादोंमोन बेखौबो बिथांमोना फोरमायनानै होनाय जादों नोंथांमोना भिडिअखौ नायबानो बुजिलांखासिगोन बिदिब्ला भिडिअखौ जागायदिनि दुखुआ दङ बिदि जानो नाङा माइगाब जुजाया जाबाय थादों आरो दिनै जोंनि बर'नि दैदेनगिरिफोरा जों NDFBखौ बिमा बाथौनि फिसा बायदि नोजोरजों नायदों बे जोंनि थाखाय खोब दुखुनांथाव बे NDFBनिल' नङा दै गोटै गामिनि गोटै बर' रायजो राजा बर'ल' नङा आदार कास्टआबो आंखि बाहाय दुखु मोननाय दं दिनै बे BTR एकर्डनि गेजेराव जेनेबा इउटिआनो जादोंमोन किन्तु बे इउटि जादोंमोन जानायावबो BTCआव जेसेबांनाखि जनजाति दं बिथांमोननिबो उइटनेस दं बिथांमोननिबो आसा दं बिथांमोनाबो हास्थायनाय दं मानोना जोङो आखायाव सिलाय लादों बे सिलायखौ जों बबेजों बायदों बर'नि सम्पतिजोंथ' जों बायाखै जों थैल'सो होदों आखायाव खिन्थु सिलाय मोननो सोर होदों गुबुन हारियासो होदों ना आदार कास्टआसो होदों ना मानो होखो बिसोरो दुंखि दुंखा फैसा लायजादों बेसेराफोर सोरबा टेक्स बायजादों सोरबा डनेसन हरदों बिथांमोननि फैसाजोंनोथ' जों सिलाय बायदों दा बिथांमोननि सिलाय बायनो हाहोनाय फैसा माबाजों फैसा हरनाय सिलाय बायनायजोंनो जों दिनै इन्डिया गभर्नमेन्टजों हंग्राम खालामदोंमोन हंग्राम खालामनानै जों दिनैहाय मोनसे एग्रिमेन्टआव फैदोंमोन एग्रिमेन्टनि गेजेरजों जों BTC बाखिन्दा हिसाबै गासैबो सेटिसफाइड जानांगौमोन किन्तु दिनै सेटिसफाइड होननाय रावनाव गैया बेनि थाखाय जोंहा दुखु दं बेनिखायनो जों BPF पार्टिखौ थैथाब थांथाबैनो जोङो पावारखौ लाबोनो थाखाय खस्थ' खालामनांगोन गभर्नमेन्टआव जेरैबाबो जोंबो लाबोगोन जों मोजां जागोन आरो गभर्नमेन्टखौ जों जेरैबाबो लाबोनो होननानैनो जों रन्जन दैमारि फेक्सन हिसाबै जोङो फ्राय BPFआव जगदान जाजोब्बाय होनबाबो लस गैया आरो जाबावगोन
टिपकाय दङ टिपकायावबो जागोन गसाइगाव हिसाबैथ' जेनेबा सराइबिलनिया दा फैबाय आरो जा क'क्राझार हिसाबैबो दंबावो लासैनो जालांबाय थागोन सम आरो बोथोरखौ लानानै खारन जयनिंआथ' दिने दिन जाबाय थादों साराबो सम होनो हायाखै आरो नांबोनाय हिसाबै जांख्रिथायारि हिसाबै जोंनि कमप्लेक्सफ्रा सारनि आखाइजोंनो आर'नाइखौ गाननो लुबैनानै दं बेनिखायनो सारनि आखाइनि आर'नाइखौ नेनानै समखौबो नेबाय थादों बेजोंनो जोङो गासैखौबो लाबोजोबनानै जोङो बिटिसि दाफुंनायाव बा गभर्नमेन्ट बानायनायावहाय जोङो एकदम देहा मोदोम सोलेरजों सोमनानै जोङो मावफुंलांजोबगोन आरोखि दा बे गासैबो भिडिअखौ नुनानै रायजो राजा नोंथांमोना निस्सय हमनो हाबाय जे एक्स एनडिएफबि बिथांमोना मानि थाखाय दिनैहाय बिपिएफ हान्जाखौ हेफाजाब होनो गोनां जाखो एबा थैथां बिथांमोना बिपिएफ हान्जाजोंनो लोगो नांनानै खामानि मावनो ओंखारबोखो बिनि जाहोनखौ निस्सय हमनो हाबाय आरो बेजों लोगोसे मोनसे खोथाखौबो हमनो हाबाय जे बै समाव एनडिएफबिफोरा आखायाव सिलाय लानानै जिहेतु दावहा नांदोंमोन बे दावहा नांनाय समाव सिलायखौ बिथांमोना सोरनि फैसाजों बायदोंमोन बेखौबो मिथिबाय दा बिदिब्ला बिटिसि बा बिटिआरखौ दानायाव गुबुन हारिनि मानसिफ्रा माबायदि हेफाजाब होदों बेखौबो निस्सय रायजो राजा नोंथांमोना हमनो हाबाय बिनिखायनो बिथांमोना बुंदों जे बिटिआर एग्रिमेन्टआव बर' हारिल' नङा एबा एक्स एनडिएफबिल' नङा दा गुबुन हारिनि एबा माहारिनि मानसिफ्राबो गोजोननाय मोनाखै होननानै बिथांमोना फोरमायदों आरो बिनि उनाव मोनसे भिडिअ दंबावो जे जाख्ल'नाय गैयै एबा जौगानायनि मुं लानानै जिहेतु बिटिआर सरकार सलायगासिनो दं प्रमद बर' बिथाङा दा बिनि गेजेरावनो माखासे जाफुंसारै इनाय खामानि मावनायखौ नुनो मोननाय जादों मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनहा नायब्लानो हमनो हाखासिगोन এখন গাঁৱৰ নাম কি नेपालपारा জিলা চিতলি চিৰাং এখন ঘৰ আপুনি সেন্সাস মতে কেতিয়া পাইছিল কিমান চনত সেকশনটো হল আপোনাৰ 11 এতিয়া হল 22ত আমি 32,500 টাকা পাইছো মানে 12-11 বছৰ পিছত আপুনি 32,500 টকা পাইছো এটো কি চৰকাৰ এতিয়া বৰ্তমান ইউপিপিএল চৰকাৰ আৰু আপুনি সেন্সাস হিচাপে যেতিয়া পাইছিলে তেতিয়া কিন্তু বিটিসিত বিপিএফ চৰকাৰ আছিল কিন্তু বৰ্তমান আপুনি পইচাখিনি পোৱা নাই কিহৰ কাৰণে আমি যে হিয়াতৰ লগত ইউপিপিএলৰ লগত নাথাকো ইউপিপিএল দলত আপুনি আগতে কৰ্মৰত আছিল আগত আমি হিয়াতৰ সদস্য হৈ আছিলো আচ্ছা এতিয়া আপুনি ইউপিপিএল নকৰো তাৰ কাৰণে আপুনি ঘৰ নাপায় কোনে আটকাই ৰাখিছে আপোনাৰ ঘৰটো আমাৰ নেপালপাৰা গাঁৱৰ জামাল মেম্বাৰ আৰু এইফালে বেৰেংগাঁও বিচিডিচিৰ চেয়াৰমেন কমল বসুমতাৰী আৰু জামাল এই দুইজনৰ চক্ৰান্তত কি আপুনি বাকিখিনি পইচা পোৱা নাই পোৱা এতিয়ালৈকে কিমান পইচা পাইছে আপুনি 32,500 টকা পাইছো 32,500 টকা এটা 6 ফুটৰ ঘৰত তেখেতসকলে তিনিটাকৈ মানুহ ইয়াতে বসবাস কৰে তাৰে মাজত এই ঘৰখনৰ দৃশ্য আমি আপোনালোকক দেখুৱাম ভিতৰত একোৱে নাই ক'ব গ'লে কিন্তু বৰ্তমান দিনত কিন্তু ইউপিপিএল চৰকাৰে ঢাক ঢোল বজাই কিন্তু কৈ আছে যে তেওঁলোকে ঘৰ প্ৰদান কৰিছে বা তেওঁলোকে হা সুবিধা বিটিসিৰ সকলোৱে ইয়াতে পাইছে কিন্তু তেখেতৰ কিন্তু অভিযোগ যে তেখেতে ইউপিপিএল সদস্য নোহোৱাৰ বাবে তেখেতে আজিলৈ এই সুবিধাখিনি লাভ কৰিবলৈ সক্ষম হোৱা নাই মই তেখেতৰ ওচৰত আৰু এবাৰ যাম দেখা গৈছে যে যিহেতু আপুনি কৈছে যে 32,500 টকা আপুনি পাইছে এই পইচাখিনি পোৱাৰ পিছত আপুনি ফাৰ্স্ট কিস্তি পাইছিলে 32,500 পাইছো মুঠ টকা কিমান পাবলগীয়া আছিল আপুনি 1.5 লাখ পাবলগীয়া 1.5 লাখ টকা তো এতিয়ালৈকে আপুনি 1,28,000 টকা পোৱা নাই পোৱা এই দুজন ব্যক্তিৰ চক্ৰান্তৰ কাৰণে আপোনালোকে নিজ মুখেৰে শুনিলে আমি জেৰেছক কৈছো জেৰেছ আমাক কৈছে কয় জামাল আৰু চেয়াৰমেন এই দুইজনে আমাক ফটোটো আপডেট দিবা নে জিআৰএছে সাৰ্ভে কৰিব আহিছিল নে আহিছিল আহি পেলাই কি কৈছে আমি তেহে কৈছো যে আমাৰ পইচাটো কি নহমাই কিয় হি কলে যে তোমাৰ মেম্বাৰ আৰু চেয়াৰমেন এই দুইজনক ধৰ তেতিয়াহে তোমাৰ পইচাটো সোমাব নহলে নহমাই আমি ফটো মাৰিছো আমাক আপডেট দিবলৈ নেদে যদি আপুনি ইউপিপিএল কৰে আপোনাৰ পইচাখিনি মানে সদৰি কৰি দিব তেওঁলোকে নেকি बे ससे भिडिअ'आव रायजो राजा नोंथांमोना नुनानै हमनो हाबाय जे आथिखालनि जिहेतु जौगानायनि मुं लानानै बिटिआर सरकार सोलिगासिनो दं बिथांमोना सरकारखौ माबायदि सोलिदों आरो उनाव माबायदि सोलिलांगोन निश्चय हमनो हाखाबाय दा दिनैनि भिडिअ'खौ आङो गोलावथार खालामनो सानाखिसै जायफोर बिथांमोना भिडिअ'खौ जोबजासिम नायबाय रोजा रोजा साबायखर थाबाय आरो बेजों लोगोसे उननि भिडिअ'आव फिन लोगो मोनबावगोन होननानै आसा खालामबाय दिनैनि भिडिअ'खौ एसेयावनो दोनथ'बाय थेंक इउ गोजोन्थों